नै सनाफोर आं दिनै साम' जानो लुगैनानै संलायबाय आरोबाव बे साम'खौ दिनै जानानै देखायबावगोन आं सनाफोर नायलांदो दैखौ एसे जबहोबावनोसै नोरसिं बिलाइजों संदों मस्ला मस्लि होनानै नायलांबाय था नै मोनबाय सनाफोर आं अर खोमोरबाय नायलांबाय थादो सनाफोर माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहरदो दा खुलुमबाय लोगोफोर दिनै नै आंनि बिनानाव सानैखौ लानानै आङो ओंखाम जानो नागिरदों नै साम' ओंख्रिजों नै साम' आरो नैबे मा होनो मैदा गाज्ला थाजों नाजों दाउजों ओमफ्राय नैबे बाथोन माबानि मोदोमफुल बिबारनि बाथोन नैबे दाउ बिबुहाय लोगोफोर जोङो दा बेजोंनो जों बिब' बिनानाव साथामजों जानो नागिरदों नायलांदो दे सनाफोर नोंसोरो गोजोन्थों आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आङो बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय आरो जायफ्रा गोदानै हाबफैदों बिसोरबो अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो प्लिज अननानै दे गोजोन्थों बिदिब्ला जों दा जानायखौ सुरु खालामनोसै नायलांदो जोबजासे दे जों सुरु खालामबाय दे जानाया सुरु दावहा नांदो दे जाय जेनो बे खुलुमनांगौ दे उन्दैयाबो गिदिरखौ खुलुमगोन उन्दैयाबो गिदिरखौ खुलुमगोनथ' गिदिराबो उन्दैखौबाबो खुलुमगोन जाय जेनगोनथ' बेयो खुलुमनांगौ दे सोबदो दावहा नांथारनांगौ दावहा दे सोबदो दाना आलदा प्लेटाव दोननांगौ बिदै दङहाय साम'आ दोनजायो दोनदो आंहा दै लोंग्राबो जायाखै जाग्रो साम'आ दावहा दे दावहा जाय जेनो बे खुलुमनांगौ गिदिर उन्दैजों खोथा गैया दाउ बिबु आं ओंखामखौ जानोसै एसे नै सनाफोर बे माबा था गान्दा मैया आंनि बिहामजोनि बिब'आ होफैदों माबानिफ्राय कासकट्रानिफ्राय था गान्दा मैदा गाज्ला बे था आलु बायदिया ओमफ्राय नाजों जानो सानदोंमोन दा नाखौ लायनो गोजान जानायखाय माबा बे दाउ बेदरजों संबाय गोथाव जादों गोथाव जादों ओंख्रिया सपना संनाय बिहामजो संनाय दाउ दुबगुरि नामा साम'आ साम'आ नङाहाय बे था गान्दायासो थालुआ साम'आ गुबुनथाय मिथिया गांजेमा बाजाराव लाबोदों साम'आ नोरसिं बिलाइ होदों नोरसिं होदों सनाफोर बिराद गोथाव जाखादोंना साम'आ माबायदि मोनदों गोथाव जादों ना ओंख्रियाबो गोथाव संखाथारदोंहाय मालाबा सम सोरबा फैनानै जाफैनो हागोन लोगोफोर आं दं समाव नाथाय आं क'क्राझारनिफ्राय जाखानोसै दे एसे गोबावनो नों फैबा जाफैबावनोसै जोंबो जाफैबाय थागोन दे फैबाथाय साम' जाफैगोन जों बे आंनि बिनानावफ्रा आंखौ नागारनो हाया बिराद मोजां मोनो
आंग्रायबाबो फैयो जों मोजां मोननानै फैखायो दिनै आंग्रायबासो दाबसिनसो दाउ बिबुनो सनाफोर सोरबा एवनानै जानो रोङाबालाय दाउ बिबुआ बिराद दाउ गोथाव जादों दाउ बिबुआ आं दिनैसो मोनजाफेरदों बे दाउ बिबु एवनायखौ 사모가 자도 다오지 한번 두고토져 있고 saya गेजेराव नागिरनानै दोनगोन गोथाव मोनथारदों नामा नोंसोरलाय गोथावदा ए ओंखामाबो जा गोथावआ आखाइथ' लादेरलायबाय दे साम' बिदैयाबो होफैदो एसे बिदैखौ लबनानै ओंखामजों लगायनानै जाथोंसै एकदम सब होनाय संनांगौ खोनाफैयो आं फुलिखौ जेबो 족가신 거 사모 잘라그라 따라내지 자 गोथावहाय साम'आ टेस्टि मिलौदों 거의 조가로 나오거든. 비슷하게 가리고 나다 엄마가 가리고 नोरसिं बिलाइखौ गोरा गोराखौनो होदां गोरलैया मोदोमाखै गोरासो मोजां मोदोमो
해야 돼. 사모 습등 손아픈 सोर साम' जानो मोजां मोनो सनाफोर कमेन्टआव खिथाहर सोरबाफोर मुगैयोबा गाज्रि मोननाङा जानो सुखुवाबा खायसे जायाना साम'खौ मुगैयो 풀um장전 이는 탑탑 하는데 그냥 세상. 아직 풀um장전 시작도 앙이 심으려거든. 참고 심대방 신나. 근데 나라고 앉아서 뻗으나. ăn cơm sáng nay xếp xếp Anche cosa bene vedrete, nei baghetti di battaglia, già si mette in battaglia. Questo è già da un caffè. Kalau kungau satel sekarang mancing, cek. Satel. Oh, satel yang modern. Ane ada juga orang ane nama. Ini mungkin bukan sih. Ane berapa modern lagi? Satel mungkin tu dia yang. Cek. Oh, deh. Satel namun. Ăn củ phi trên bé phần phê.
Tidur apa neng sah. Kau aja nong mana. Jangan luai. Sẽ cứ nói rõ ra lên mà. Ăn bằng xin đâu cũng sẽ. Phải ăn bằng xin ra vậy. Jangan nanggu tu. Ang lah so sisi lah deh. Biar. Siapa tidak. Ang pung ke nanggu apa? Ang ni bang sin juga ang jen nanggu. Ang dah sampai hai sonapwr ni. Misal kupi jen apa yang kela demali ni. Jen bayi dan ang serang Jen bayi. Belum sih jen bayi ni na. Bina pun yang kamar ni situ bayi. Jajab. Jajab bayi. Yang kamar. Ini. Bina lah dah sudah dah. Siapa? Logoper sonapwr nei जों जाखांबाय बाय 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 नै जाखांबाय नै sonapwr जोंना हिर' सानै दङ नैबे हालुवा गाहाय एकदम बुरा मानसि बायदि जाबाय नै बोरो साम'आनो सफैयाखै आहा साम' सफैबाय साननानै लालायलायदों नै बेबो बेवाय आंनि आलासि फैदों नै ओंख्रिया बोरो दाउ बेदरजों थाजों दोनबासो नुयो आखाइ होदेरदों नै नायदो नै जोंना आलासि खानायानो नै बोरायखासोबाय मोनखानायसो फान्थाव गोरलैया मोनखानायसो बावनो सोबायबो नै आलासि सासेया दाबो जिरायफैयाखै अफायबा स्कुटि लानानै ब्लड थांलायबाय दानो फैगोन बे लाबोद' साम'खौसो नुवाखै नै बिसिनाव लोगोफोर नै जोंना आलासिफ्रा गाबोन फुङाव डिउटियाव खारलांनांगौनो बेना 6टायावनो उफाय गैया 12,000 बेथन जानाय खोथा नै दिनाव 400 बेथनखौ उफाय मोनो गभर्नमेन्ट जब मासो मोनोमोन ना गभर्नमेन्ट जब गैयाना नै बिसिना साम'आ मा साम'आनो एसेल' गोलैबाय नै जों बुरजा जाबाय आं गरनै सोबगोन अ गरनैल' सोबगोननो हनै सासे आलासिया आलासिबाबो आलासि नङै बायदिसो नै लांदां फादांसो मानसियानो गरमाव गस्लाखौनो गाननो हायाखैनो दे होमबा लोगोफोर दोनथ'नोसै दे sonapwr बिसोरबो आलासिसो जोंनि बिसोरो होनबाबो जों मोनायाव लादों होनबाबो बिसोरो जायै लोङै थांफिनगोन गावबागाव न'आव दे थादों बाय लाहर बाय औ दे जोबजासे नायनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय sonapwr बयनिसिमबो